गिबिसिनथारावनो जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो नोंथांमोन साफ्रोमखौबो बे फुंबिलि समाव आसा खालामो बे बोसोरनि जगिदि इसोरा नोंथांमोननि गोसोआव बाथ्रा बुंगोन होननानै नोंथांमोननि जिउआव बोलो होगोन होननानै दानो फै जोङो बोसोननि फारसे थांनि आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय बोसोन बिजाबनि लिरनाय सत्र अध्याय 13 पद बेयाव बुंदों जाहैबाय नोङो मोजांजों गाज्रि मावफायोब्ला नोंनि न'निफ्राय गाज्रिया खारथारनाय नङा दिनै गोबाङानो बुङो आरज खालामबाबो माथो नखराव गोजोननायानो गैला माथो रबिबार खनफ्रोमबो गिर्जायाव थांबाबो माथो लाइफआव जेबो मोजाङानो जाला माथो नंगौ नों गिर्जा थांदों नंगौ नों आरज खालामदों फास्टिं थादों बाइबेल फरायदों नाथाय फारसेथिं नों गाज्रिखौनो मावगासिनो दंबा बोरै नोंनि नखराव गोजोननाय फैनो फारसेथिं नों जुवा खेला गेलेगासिनो थिर खेला गेलेगासिनो आरो नों लुबैदों नोंनि नखराव मोजां जाजानायखौ थारैनो जागोन ने बेबादिजों लोंगासिनो सोबगासिनो आरो बुंगासिनो नों लाइफआव गोजोननाय गैला होननानै नोंनि लोंग्लुं फेग्लुंजों मा गोजोननाय फैगोन नामा नोंनि लाइफआव आरो फ्राय दिनै ख्रिस्टियान नखरफोरानो ख्रिस्टियान युथफोरानो थिर खेलाजों गफबनानै दं सोरांबानो दिनै बहि गांसे दटपेन गंसे लानानै सोरनिबा दखानाव जिरायनानै आबदा मारिनानै सिमांनि खोथा लानानै दाजाबलाय दानखलाय खालामबाय थागोन बेफोरबादि इनायजों खामायनानै नों धोनिबो जानो हागौ नाथाय गोसोआव ला बिनि जि जोबस्रांनाय बे एकदमबारे जोबोद गिलु बालु फुलफिटआव गसंनानै बाथ्रा बुंखो माथो जाखो गिर्जायाव थांनानै बोसोन बुंखो माथो जाखो दिनै नोंनो जुदि बेफोरबादि आखुथायजों नोंनो गफबनानै दंबा दिनै गोबां ख्रिस्टियानफोरनि नखरानो असान्तिजों बुंफबनाय दुखुजों बुंफबनाय मानो बे गोजोन होग्रा इसोरखौ मोननानैबो गोजोननाय गैयाब्ला रंजाहोग्रा इसोरखौ मोननानैबो नोंनाव जुदि रंजानाय गैयाब्ला दं नोंनि फोथायनायावनो बहाबा गब्लं आरो बे गब्लंजोंनो हाबनानै सैताना दिनै खामानि मावगासिनो नोंनि नखराव नोंनि लाइफआव जायनि जाहोनाव असान्ति दुखु निराशा आसा गोनां इसोरखौ मोननानैबो जायनि जाहोनाव नोंनि नखराव दिनै बेमार आजारजोंनो बुंफबनाय दिनै गोबां ख्रिस्टियान नखरफोरा सिन्थाजों बुंफबनानै दङ मा जाबावगोन मा खालामबावगोन बेनिखायनो दिनै नों साननानै नाय नोंनि बे दरजाखौ नों सोरनो खेवनानै होदों नोंनि बे गोसोनि दरजाखौ नों सोरनो खेवनानै होदों दिनै बोसोना बुंदों नुजाहोजानायनि लिरनाय 3 अध्याय 20 पदआव खोनासं आङो दरखंआव गसंनानै दरखौ सौवो सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवोब्ला आङो बिनि न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन दिनै नाय सासे जिउनि राजाया नोंजों थाफानो नागिरदों नोंजों जाफानो नागिरदों नाथाय नों दिनै सोरनो बे दरजाखौ खेवनानै होदों दिनै नोंनि थगायनायजों नों बे सैताननोसो दरजाखौ खेवनानै होदों दिनै नोंनि लोंग्लुं फेग्लुंजों नों बे सैताननोसो दरजाखौ खेवनानै होदों दिनै नोंनि बेफोरबादि गाज्रि आखुथायफोरजों बेफोरबादि थिर खेला जुवा खेला गेलेनायजों बे सैताननोसो नोङो दिनै दरजाखौ खेवनानै होदों बे सैताननोसो नोङो खाबु होगासिनो दं जायनि जाहोनाव नोंनि नखराव असान्तिया जोबनोनो थाङाखै जायनि जाहोनाव नोंनि लाइफआव जेब्लायबो दुखु सिन्था निराशाजों बुंफबनाय बे टाइटानिक जाहाजा गोदोनो थाखाय खुनु गिदिर जाथाय जायाखै नाथाय बिनि गाहायाव फिसाल' मोनसे गुदुं जादों जायनि जाहोनाव बे जाहाजा दुबैदों बेखौ बानायग्राया जोबोद दुगाजों थिफुदलाजों बुंदोंमोन जे इसोराबो फैयोब्ला बे जाहाजखौ गोदोहोनो हाया होननानै नाथाय बेयावहाय मोनसे फिसाल' गुदुं जादों जायनि जाहोनाव बे जाहाजा दोबैदों दिनै सैतानाबो नोंनि नखराव नोंनि लाइफआव असान्तिखौ लाबोनो थाखाय खुनु गिदिर जाहोन नाङा बेफोरबायदि फिसा फिसा मोनसे थगायनायानो जथेस्थ बिनि थाखाय दिनै सैतानखौ बेफोरबायदि आखल आखुजों बिबार माला सोनानै बरायनाय बादि बरायो गावनि लाइफआव गावनि नखराव दरजाखौ सोरनोबा खेवनानै होनानै सोरखौबा बुङो नोङो गोजोननाय नांगौ होननानै रंजानाय नांगौ होननानै असान्तियानो खारला होननानै गिर्जायाव थांब्लाबो आरज खालामब्लाबो फास्टिं थाबाबो बाइबेल फरायब्लाबो जोबनोनो रोंला जाहोना बेनो नोङो मोजांजों लोगोसे नों गाज्रिखौ मावफायो बिनिखायनो गोसोआव ला सान्तिनि राजाखौ मोननानैबो असान्तियाव दंब्ला गोजोन होग्रा इसोरखौ मोननानैबो गोजोननाय गैयाब्ला आसा गोनां इसोरखौ मोननानैबो निराशायाव दंब्ला दङ नोंनि फोथायनायावनो बहाबा गब्लं नागिर नोंनो दिनै बे दरजाखौ नों सोरनो खेवनानै होदों